मोनजानायनि लामायाव जानायसै रेडि नेगासिनो दङ जि इन्टारेस्ट जाखागोन होनबा जोबोद जाफादों ना बिसोर जाबानो जानो हायैखौ दिनै ब्लग भिडिअ हाबानि नोंथांमोना बबे जायगायावहाय आरो मा जादों नायनो गोसोबा नायनो आं हाबा जानो थांगासिनो दङ नै थांगासिनो दं आरो बोरै थानायबा जासिबो जोबनोसै दिनै जासि अमा बेदर दाउ बेदर जासि जोबनोसै दिनै deep down in my heart लोगोफोर जों थांगासिनो दङ जों दसेनि उनावनो जों दैलाम मोनलांसिगोन दैलाम बारबानो जोंनि जि हाबा बे हाबाया मोनसिगोन दैलाम मोनबाय जोङो नै बे लामाजों जोङो थांगोन लामाखौ खिन्थु डेन्जार बानायना होदों दै जोंनि गारि खब्रै गासिनो हाबजाजोबो बिराद मजुफुर खालामना होदों जों बे दै बारनानैनो मोनसिगोन जोंनि हाबाया मोनफैबाय थारमाने दा एसे आलासि महरै फैनायथ' एसे खलेब खलाब खावलायखौ फोसाबदां एसे फोसाबनानै एसे आयना नायनो एसे फोसाबस्रोनां आलासि महरै फैनाय खोथा दंथ' नै गारि नायनाव नायबायलै बे आलासि फाग्ला जि मोजां मोजां सिख्लाफोर दै लुना होगोन ओंखाम खुरना होगोन बाहाय मेमब्रा मेसि जायो नामा बेदर दरसे खम होलांजागोन माथो बोराय राय होननानैहाय एसे देलायना लाखानांगौलै कला एसे देलायबासो ना हाब एसे हेन्डसाम होननानै बेदरा बुरजा बुरजा होनो हागौ जाबाय एबार हाबाथिलियाव थांनोसै आरो माबायदि बबेथिं मा खालामदों गासैखौबो नोंथांमोन देखायनोसै स' आङो बे समाव थांनो रेडि जाबाय थांनोसै आलासि महरै फैबाय नालाय बराय जालायनायसै आरोखि लाजिनोबो ओंखारलांबाय आयु मावा मोनफैबाय हगोना फुरानो मिनिस्टार बायदि मोनो नामाय लाङो बराय जानानै बिराद एसे बोरैबा मोनो लानो गोसोखौ माने एसे बिराद खुसिबो मोनदों एसे लाजिनोबो खादों आङो सफैबाय बिनानावफोरनि हाबायाव मिनिस्टार बायदि मोनसे आंखौ बराय जाब्ला सानसे मिनिस्टार जालांसै बराय जागोन आंबो सिमां दङ थारसि मोनथारदों एसे मा होयो साफानिफोर लोंग्रोनायसै बेनि उनाव अरखेनोसै गोजाननिफ्राय फैनायथ' दसे मेंनानै जिरायबाय रेस्ट लाबाय आरो रेस्ट लानायाव जि दै गुसु होनानै गोसोखौ गोजोन मोनहोबाय आरो बेजों लोगोसे सिहा मुरि होबाय सिहा मुरि जाखांनायनि उनाव मोनजासिगोन खोमा अरखेनायफोरा आसा दंसै मोनजासिगोन थांनांसिगोन दसेनि उनावहाय मोनजानोसैलाय जानो रेडि जाबाय होनोसै अरखे अरखानो जानोबा फैखालै जि बाज्ल' बुज्ल'ना लामायाबो जि आयु फाग्लासो उदै सेमोजोबबाय फुङाव जानाया एकदम सेम थांजोबबाय ओरैबायदि जागोन आङो आयु हारा हरा मा बेदर होयो जाजोबखागोनलै आङो जि मोनो होखागोन आङो जानाया बे समाव जिरायना आं रेडिसै जानायनि लामायाव जानायसै रेडि नेगासिनो दङ जि इन्टारेस्ट जाखागोन होनबा जोबोद जाफादों ना बिसोर जाबानो जानो हायैखौ
ओरैबायदि जागोन हारासो माने बराय जानानै ओरैबायदि सोनो सुट गैजानाय आंनि बराय जाफेराखैमोन माने गावखौ गाव चिफ मिनिस्टार सनवाल मोनलायखादों BM जों बरायदोंलै फाग्लासो मुकेश आम्बानि बायदि आरो आं सिगां जाबावनोसै ना बब सिख्लाफ्राबो बर' नायबावनोसै अनला सोबाव अनला होनबाथाय आरो गथ'आ स्लिम गोलैयो अनला जाया आरो अनला जाबाथाय थौ बुथेमनो लुबैयो आङो अनला जाया अनला होनबाथाय ओरैबायदि दालि जायो हाबाब दालि नै थांगासिनो दङ आसार होदेरबाय अमा जाबाय ओमफ्राय दा खरा गिदिङो हाइ प्रेसार ल' प्रेसार दाब्लिउ प्रेसार जायो आं दाउ जागोन दाउ बिराद गोथाव जाबायमोन नाथाय एसे बानलु गोसा मोनदों एसे डिस्टार्ब मोननायसै बायना मोनबाय गाबोन फुङावहाय बिराद गोथाव बाजैजों आंजों खाथि जादों बाजैया अमा जादों आं दाउ जादों आंनिखौ बे जायो बिनिखौ जायो माने बिहरनानै मोननैखौ मोनजानाय आंफ्रा मोनसे टेकनिक थानांगौ जानायाबो फाग्ला बेंथलनिफ्राय एथ' फैनानै बाहाय मैद्रु बेदर जाजायो नामा मोननै होनांगौ गारियाव ज्लब ज्लब जानानै उदैया सेमना थाबाय साहानि लाइनावहाय लाब्रा गैथ'आनो Aduh, tôm. Dạ. Onkama जाथ'बाय दे लांदो दे एबार दे लाब्रा देदो दे लाब्रा देदो दे Tamam जाबाय खिन्थु नाय बेदरै जाबाय दानिया दसे रेस्ट लानोसै जाखांनायनि उनाव रेस्ट लानो दसे रेस्ट लाखांनायनि उनावहाय हिन्जाव गोदानखौ बिदाय होनोसै थांफिननोसै जाखांबाय थामामनो जाबायना नोंसोरबो जाबायना थामाम जाखांबाय एसे रेस्ट लादों आरो वा आइदे फरायना मोनबाय दसे रेस्ट लानोसै दसे रेस्ट लाखानानै हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ एसे हिन्जाव गोदानफ्रा आंखौ आथिं दिथिंसै आं आखाइ हमबायसै बिनिफ्राय थांनायसै Dayo थांनोसै न'आव थांनो रेडि जाबाय दा हिन्जाव गोदाना गाबगोन नामाथाय दा जों थांबाय हिन्जाव गोदाना आं नायनो हाया एकदमबारे जि उसु जाखागोन आं थांगासिनो थांनोसै माने थांनो नागिरगासिनो दङ दा हिन्जाव गोदाना गाबबा मा नांगौ जागोन आयु खालिबो लाबाखै गाबबाय मा नांगोन आं नायनो हाया थारमाने गाबनायखौ थांगासिनो दं सम बोथोर टाइम बायदियै जोंखौ बिदाय होबाय माथो खालामबावनो बिदाय होजाबाय जखन थांनायसैनि लामाखै स' जोङो बे समावहाय बिदाय होबाय नालाय ओंखारलांनोसै थांनोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो आंनि लोगोनि जे हाबा बेयाव फैनानै आंनि दिनैनि गासै हाबानि हौवा गोदान हिन्जाव गोदान गासैखौबो देखायबाय बेखिनियासो लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो बाय